रिचार्ड नोंना मा लिरो बाग्लारि रिचार्ड बाग्लारि नोङो अननानै नोंनि माखासे टेस्टिमेन्टनि गेजेरजों नों मा जायामोन आरो माब्ला नोङो दाखालि हांसो थेनानै माबायदि जामोन आरो सोरनाव बिनानै माबोरै नोङो इसोरनि अननायजों दा मोजाङै गोथाङै फैफिनखो बेखौ एसे अननानै नों एसे बुंनो हागोन ना जानाय आङो सुंद'यै बुंगोन आङो सिगांनिफ्रायनो सिभिल सार्भिस UPSC पास जानानै सासे IAS अफिसार जानायनि मोनसे आंहा गिदिर थांखि दङ दा बेखौ लानानै आङो माब्लाबा हरनि 12टासिम माब्लाबा 1टासिम माब्लाबा स्कुल गैयाबा सानसे आङो बिजाब फरायोमोन आरो बेबायदिनो जेब्ला कर'नानि समाव आं मोनसे स्कुलाव मास्टार मावबाय थानाय समाव जोंखौ कर'ना भेक्सिन लानो होबाय थानायलाय जोङो थांनानै लाहैबाय फार्स्ट द'ज सेकेन्ड द'ज मोननैखौबो आङो लाजोब्बाय दा बे लाखांनायनि उनाव जेब्लायबो आंनि खर'आ माने सोरनिबा बुंनाय सोरनिबा रायलायनाय बेखौ आं एसेबो खोनासंनो हायै जाबाय जेब्लायबो खर'आ गरम जाबाय थायो आङो बिजाबखौनो नायनो हाला आरो फारसेथिं आङो मेगनखौबो माने जेब्लायबो ब्लार नुबाय थायो ओमफ्राय आङो जेब्ला लेखा फरायो आरो जेब्ला आं माबा मोनसे लिरो अब्ला आं मा लिरो बेयाव गोबां माने आखरफ्रानो थालांजोबो माने आंनि लिरनायानो जाया आरो फारसेथिं आङो गोबां बावगारग्रा जाबाय माबा मोनसे बुस्थु लायनो थाङोबा आङो बेखौ बावगारो आरो आङो गोबां सिन्था खालामबाय दि आं एसेबां गिदिर मोनसे थांखि लादों बयनिख्रायबो इन्डियायाव बयनिख्रायबो बेनो गोरासिन एग्जाम जायखौ लाख लाख मानसिफ्रा जानो होनबाबो जानो हाया आरो गोबां मानसिफ्रा हास्थायब्लाबो जानो हाया 1000 जनाव 5000 6000आव सासे गाहामल' सेलेक्ट जायो दा बैफोरबायदि थांखिखौ लानानै आङो आगै आलफनसानि माखासे सोमोनांथाव खोथाफोरखौ आङो खोनानानै फोथायनानै आङो जेब्ला आगै आलफनसानाव बिबाय थादोंमोन अब्ला बे मासावनो जेब्ला आङो सानसेखालि बेबायदिनो हराव आङो रजारि खालामनानै आङो हरनि 12टायाव बिजाब फरायखांनानै आङो जेब्ला उन्दुबाय अब्ला आइ मारियामा आंजों फैनानै नुजाफैदों आरो नुजानानै आइ मारियाम आंखौ गोबां खोथाफोरखौ बुंदों नाथाय आङो बेखौ बुजिनो मोनासै आरो बिनि उनाव आइ मारियाया गथा मोनसे गोहो बादि जानानै बियो नैबे आं गाननाय बेनेडिक्ट रजारियाव हाबदों आरो हाबखांनायनि उनाव बे खोथाखौ आङो मालाबाबो रावनोबो खोन्थायाखैमोन आरो आंनि मिसेस एबा बिसिनोबो आङो खोन्थायाखैमोन सानथाम सानब्रैनि उनावसो आङो बे खोथाखौ खोन्थादोंमोन नाथाय बिनि उनाव आंनि बिसिया बुंबाय ब्रादार दैमालुनो खोन्थाहर जानो हागौ बियो आइ मारियामा आंखौ माबा मोनसे बुंफैदों अब्लाबो आङो ब्रादार दैमालुखौ बहाबा गोजानाव बिजि दङ होननानै बिनि इउटुबखौ नायबाय थानायलाय आङो जेबो बुंहरथ'वाखैमोन नाथाय दाखालि बावै जेब्ला आंनि हिन्जावनि बिब' सानै जेब्ला जाहानाव आलासि जाहैदोंमोन ओइदिनखालि सुनिबारखालि आलासि जाहैनायाव दाउ बेदर ना बेबायदिनो गोबां जाग्रा बुस्थुफोरखौ आं गथायनानै होदोंमोन आरो आंबो जाफादोंमोन जेब्ला ओंखाम जाखांनानै जेब्ला दसे जिरायो अब्ला आंनि उदैया दुख्रांजोब्बाय आरो दुख्रांजोबनानै माने बुजोब्बाय दुख्रांजोब्बाय गेस जाजोब्बाय आरो आंनि खर'आ जोबोद गिदिंबाय माने आं गावखौनो फात्ता मोनासै आरो गोलोमफ्रुजोब्बाय आरो आङो गावखौनो जेबो फात्ता मोनासै आङो मा जादों अब्ला बे समाव आङो गिनानै ब्रादार दैमालुखौ आङो फन खालामबाय ब्रादार दैमालुखौ आङो 6-7 बारसो फन खालामदों अब्ला बे समाव ब्रादार दैमालु बुंहरबाय आङो रिट्रिकआवसो दङ बबेबा मोनसे रिट्रिकआव दङमोन आरो ब्रादार दैमालुआ ओमफ्राय आङो जेब्ला ब्रादार दैमालुखौ प्रेयार खालामनो थिनदोंमोन अब्ला ब्रादार दैमालुआ आंनि थाखाय प्रेयार खालामनानै होबाय आगै आलफनसानाव बिनानै होबाय दा बिनि उनाव आङो आगै आलफनसानाव आर'ज खालामबाय आरो ब्रादार दैमालुआबो आंनि थाखाय बिनानै होबाय जेब्ला ब्रादार दैमालुआ आंखौ बुंहरदोंमोन आसिस थावजों उदैखौ नानानै ला आरो फोननानै ला बेबायदि बुंहरनायाव आरो एल'भेरा बे मोनसे जिथु जोङो न'आव गायो बेखौ सिफ्लेनानै बेखौ लों होननानै जिहेथु जोंनाव गैया आं बेखौ लोंनो मोनासै अब्लाबो आङो
थिंख्लां फिथाइखौनो जानानै आरो बेखौ आसिस्थिखौ नानानै लानानै आङो दसेनि उनाव उन्दुलांबाय। उन्दुलांखांनानै जेब्ला आङो सिखारो अब्ला आङो स्रां मोनबाय। अब्लाबो आङो जेबो गरसेबो मुलि जायाखैमोन। ब्रादार दैमालुनि बिसनानै होनायजों आरो आगै आलफनसानि बिसनानै होनायजोंनो आङो हामनायखौ मोन्दों। नङाबा आङो दसेनो जोबोद सिरियास जाबायमोन। आरो आङो बै आइ मारिया खोन्थाफैनायनि मिनिंखौ एबा बिनि बुंफैनायखौ आङो जेबो मा बुंफैदों बेखौ आङो मिथियामोन। आरो बिनि सानथामसोनि उनावसो आङो ब्रादार दैमालुखौ फन खालामनानै बुंबाय, ब्रादार। आरो ब्रादार दैमालुआ आंखौ सोंहरबाय नोङो बोरै जाखो होननानै। अब्ला आङो ब्रादार दैमालुखौ बै जिथु आइ मारियामा आंजों नुजानानै बुंदों बेखौ आङो ब्रादार दैमालुनो खोन्थाबाय। अब्ला ब्रादार दैमालुआ आंनो बिनि मा आइ मारिया आंखौ मा बुंफैदों बेखौ आंनो फोरमायनानै होबाय। अब्ला बेनोमोन आंनि मा फोरमायामोन बेखौ खोन्था, मा खोन्थाहरा आं। ब्रादार दैमालुआ आंखौ बेबायदि बुंदों जे आइ मारियामा आंखौ आंजों नुजाफैनाय आरो आङो बेखौ सन्देहबो खालामदोंमोन दि बियो थारैनो नंमारगौ आइ मारिया नंगौना नङा, आंहाबो डाउट दंमोन। आरो मोनसेया जाहैबाय बियो जुदि आइ मारिया नङामोनब्ला बे बेनेडिक्ट रजारियाव हाबनाय नङामोन। बे आंनि मोनसे फोथायनाय। आरो आङो बेखौ एसे सन्देह खालामदोंमोन दा आइ मारिया जुदि नङामोनब्ला बेनेडिक्ट रजारियाव बे हाबनाय नङामोन। थारैनो नंगौ स्वयं बियो आइ मारिया मार। आरो ब्रादार दैमालु आइ मारिया आंखौ मा बुंहरदों बेखौ फोरमायनानै होबाय दि आइ मारियामा आंखौ बे दुखुनि समाव, बे दुखुनि समाव, बे लेन्टन सिजोनाव ना बेदरखौ जानो होआखै। आरो लोगोसे आरो जुदि जाबावोब्ला आरो जानो होआखै आरो आङो जानायबो नङा। आरो बेबायदि आंहा आरो जाबावनांगौ दङ आरो जाबावगोन। आरो जुदि आङो ना बेदर जायोब्ला इसोर फोथायनायाव जुदि आङो दुरबल जायोब्ला आंहा माबा मोनसे खैफोद जानो हागौ। बेखौ माने आइ मारियामा आंनो सिगाङावनो खोन्थाफैदों। जानो हागौ माने आंनि गोब्राब नाजानाय, सान हर बिजाब फरायनाय, बैफोरो जानो हागौ सानसे समाव आंनि थांखिसिम सहैहोनो हागोन। आरो आंहा बे जिथुनो भेक्सिन लानानै खर'आ जेब्लायबो गरम जाबाय थानाय, लेखाबो फरायनो हालामोन आङो। दा आङो हरसे लेखा फरायो, आंनि मेगनफ्राबो बारा थिग थाया। आरो सानावबो आङो थेन्थ'लाबायो बिदिनो समाव। मानो होनबा हराव मालाबा उन्दुनायानो जाया। आरो सानावबो स्कुल गैयाबा आङो सानसे बिजाबावनो थाबाय थायो। मालाबा न'खरनि मानसिजों रायजालायो बेबायदि आरो। दा दिनै आङो आंनि बे खर' गरम मोननाय आरो गोसोआव थायै आरो रावनिबो रायलायनायखौ खोनासंनो हायै, बियो आंना थालायनो हामबाय आगै आलफनसानाव बिनानै। आरो लोगोसे बेबायदिनो आङो आगै आलफनसानाव बिबाय थादों आरो बिबाय थागोन। आरो जेब्लाबो आगै आलफनसानि बिस'नायखौ आङो मोनगोन। ओमफ्राय मा बे आइ मारियामा मा खथा होफैनानै बबे थुनो थिनामोन बेनि सोमोन्दै नोंनो नाम्बार होलायनानै नों बेखौ गोसो गैला। आरो माबा बुंनांगौ बुंबावदों। अनजायग्राफोर, जाय अनजायग्रा फंबाय रिचार्ड बाग्लारि, बिथाङा जाय IAS फरायनो एबा सानसे समाव एडिट अफिसार जाय जानांगौ सेन्ट्रेलनि जानांगौ, बिनि थाखाय बिथाङा फरायबाय थादों। मानोना बा गिदिर लेखा फरायाब्ला, गोबां फरायाब्ला सानसे फरायनायजों एग्जामाबो पास जाया। लाखनि गेजेराव जानांगौ 10-12 जनबाबो सेलेक्सन जागोन। आरो बेनि गेजेराव DC जानायनि, एडिट डाइरेक्टर जानायनि, एडिट अफिसार जानायनि, IAS IPS जायोब्लासो SP जागोन, DC जागोन। बेखौनो बे फरायगासिनो दं। बेनिखायनो इसोरनि अननाय नांगौ। जों साफ्रोमबो बेनि थाखाय बिनानै हो। जाय अनजायग्रा रिचार्ड बाग्लारिया बे गावनि खुगाजोंनो दिनै जों मिथिनो मोनबाय। बे बिस'नायनि गेजेरजों दिनै बे गावनि हामजानायखौ मोनबाय। बेखायनो जों खेबसेबाव फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै बिथांखौ गोबोर आखाइ खबनानै हामबाय जाबाय। माथो दिनैलाय दे नों बेखौ नों माबायदि आरो आगोलाव माबोरै फैयामोन नों आंखौ सोंनोसै। आब' नों बबेनि आरो मा नाम, आरो बेनिफ्राय नोंनि देहा माबादिमोन? आरो दिनै नोंखौ मोजां सेहेरा नुनायखाय, नाथाय नुनायजोंल' नङा, नोङो माबायदि मोनदांखो
बे 13 थारिखआव फैनानै आरो बिजानानै फैनानै नोंनि उदैनि थाखाय आइखां बायखां गावखौनो थैसिगोन साननानै सान हर उन्दुनो हाया हर गेजेर जाब्लानो फन हरो दिनै नों माबायदि मोनखो बेखौ एसे होननानै जोंनि सिगाङाव बबेनि आरो बबे धोरोमनि आरो नों मा बेराम जामोन आरो माब्रै नोङो मोजां मोनखो बेखौ जोंनि एसे खोन्थादो हमनानै खाथियाव ला खाथियाव ला गिबियावनो आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा बिनानाव फंबाय आरो आगै अनजालु दैमालु आंनि अननाय आरो गोजोननायखौ हामबाय होयो बेखौ आं बेखौ ओरै होनो र' माइकआ एसे गोजानाव थागोन ओरै माखासे खोमा बेंगा बेंगि दंना दे बेखौ लादो आङो खुनुदिन बेबायदि मालाबाबो गसंनानै बुंफेराखैमोन बिनिखायनो एसे बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ मोदोम मावनायफोरजोंनो बेखौ अननानै आंखौ निमाहा होदो आङो बे बोसोरनि थांनाय फेब्रुवारिनिफ्राय बेवहाय जइन जादों आङो भैरागुरिनि फिलमिना मुसाहारि आंनि नामा बे फेब्रुवारिनि बिनि सिगांनि बोसोरनि फेब्रुवारि मासनिफ्रायनो आं बोसोरसेया बहुद खस्थ'आव गोग्लैदोंमोन आरो गेस्ट्रिक आलसार जानानै उदै आलौनायजोंनो आइखां बायखां थानो हाया बिनि उनावहाय आङो उनाव आगै दैमालुखौ गोसोखांबाय गोसोखांनानै आं बिनाव फन हरबाय बिनो थिनहरबाय गाबहरबाय फनावनो आरो आगैया आंनो बिना हरबाय बिनि बिनायजोंनो आङो दा बे मास मोनथामल' जादों आङो दा बाहागो लानाया बेयाव फेब्रुवारि मार्च ओमफ्राय नै दा एप्रिल बे मास मोनथामावनो आं दा आंनि देहाखौ एसे मोजाङाव फैनाय मोन्दों आरो उदै आलौनायाबो दायो गैथ'ला आरो आं डाक्टरनि मुलि जानायखौबो आङो गारथ'बाय दा दिनैसिम आङो बे मास मोनसेल' जादोंमोन बे बोसोराव सिगाङाव बोसोरसे जानानै आङो जेबो आन्दाज मोनैखाय आरो बेलेग डाक्टारनाव थांदोंमोन बेलेग डाक्टारनावबो थांनानै आरो आं आन्दाजखौनो मोनाखिसै बिनि उनाव बे आगैनाव फैनानै मास मोनसेबो जायाखिसै आरो बे गोदान डाक्टरनि मुलिखौ बेखौ दोनथ'नानै ओमफ्राय दा बेनि बिनायजोंनो आरो बे आनै आलफनसानि बिसना होनायजोंनो बिनि बिबार लांनायखौ आङो दैयाव लगायनानै लोङो बिनावनो आं गथायबाय थायो आरो बेखौबो आंबो गथायफायो आर'जआव आगै दैमालुखौबो गथायफायो बिनि न'खरनि गासैखौबो ओमफ्राय दा बेजोंनो आङो एसे मोजाङाव फैगासिनो दङ आरो गिनायाबो बिराद गिनाय दंमोन आंहा दायो गिनायाबो खमायबाय आलौनायाथ' गैला होनजायो उदै आलौनाया खिन्थु गरम मोननाया एसे दंबावो आरो ओमफ्राय दाथ' आरो आं मा बुंबावनो आंनि बुंनो गोनांखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आदसा आरोबाव आं सोंबावगोन दा आदसा बेबायदि नोङो गोबां आंनाव फैब्ला बे गाबनानै फैयो थाबायनोबो हायि बायदि जायोमोन आरो बेजों लोगोसे नोंखौ नोंनि फिसायाबो लानानै फैदोंमोन नोंथ' गावखौनो थांनानै थागोन ना थाला ना माबा साननाय दंमोन बे समाव बे समाव आं एकदम आंखौनो थागोन ना थाला होननानै साननाय दङमोन आरो बिनि उनावहाय फार्स्ट फैनायावनो आंनि हौवायाबो लाना फैदोंमोन बिदिनो नोङो बिनानै हरबाय प्राइभेट बिना हरदों बे समावनो आङो न'आव मोनहैनाय लोगो लोगो नों जा खालामनानै हरदों आरो बिनो होदों बेखौ बिहैनानैनो आं बिनिफ्रायनो एसे मोजाङावनो फैगासिनो दं आरो उनावहाय बे मास मोनथामखौ बाहागो लानानै दा मोजांखौनो मोनस्राबाय आरो आच्चा बिनि सिगांथ' नों गोबांथार मुलि जाब्लाबो नाथाय नोङो न'खराव गिर्जा खालामब्लाबो बिब्लाबोथ' नोङो गावखौ बेबायदि गोख्रों देहा एबा मोजां मोननायखौ मोनाखैमोन ना मोनदोंमोन मोनथाराखैमोन आगै बेनिफ्राय नोङो मा सानदोंमोन बे समाव गोसोआव गिनायफ्रा माबायदिमोन नोंनाव बे समाव बिराद गिनाय फैयोमोन आं थागोन ना थाला आंहा
नों माखौ गियोमोन आं गिनाया आंना बेनो आंनि बेमारा हामनाय नंला दां आंनि आलसारा गासिनो उदैयाव बे गाराय जाजोब्बाय नामा आं बे फिसा सासेखौ फेदेरलांनो हागोन ना हाया फोरोंलांनो हागोन ना हाया बेहा आंहा बहुद मिजिं दङमोन आरो बे गथ'नि थाखाय बिदि साननानै आं बिराद गियोमोन आरो आच्छा आबा नों आगोलावथ' बेहाय बेबायदि टेरिट'रिखौ नों खोनाफेरदोंना खोनाफेराखैमोन मैरागुरिनिफ्राय गोबां फोथायसुला फोथायसुलिफ्रा बे जायगायाव फैयो बिसोरजों लोगोसे नों आगोलाव फैफेरदोंना फैफेराखैमोन एबा खोनादोंना खोनाफेराखैमोन खोनानाया खोनादोंमोन आं आगै खिन्थु आंहा न'खराव बिराद उसुबिदामोन आरो बे गथ'आबो उन्दैमोन ओमफ्राय स्कुलाव लाबोबाय थानाय जायोमोन दा बेनो संनानै खावनानै जाहोहरग्रा रावबो गैया आरो जों बोराय बुरै आरो बे गथ' सासेल' बिनि थाखायनो आं बाहागो लानो हानाय जायाखै आच्छा बे समावथ' बेबायदि बेरामबो बारा जाथ'वाखैमोन दां ओहो बेमारबो जाथ'वाखैमोन आरो बेमार जानायनि उनावसो नोङो बे जायगायाव फैबाय होमबाथ' इसोरा अनबाय औ बेमारनि उनावसो जों डक्टर नागिरो नालाय दा इसोरनाव नोङो बे जायगायाव फैजेननायाव नोंनि थाखाय नोंसिनि फालुगा जेब्ला रमेना फन हरो अब्ला नोंखौ फैगोननाय मिथिदों आरो बेजों लोगोसे नोङो फैबाय गोबां गाबबाय दुखु मोनबाय नोंथ' सानदोंमोन गोसोआव गोनो गोथो ना हामथारगोन होननानै फैदोंमोन नों आं साननानै फैखादोंमोन आरो हामथारगोन बेनाव आगै दैमालुनाव थांबानो आं सोखाजानायखौ मोनगोन बिदि साननानै फैखाथारदों आरो बे समाव नों दैखौथ' बारा रोङामोन दैखौथ' लोंनाय जाखायामोन आं नों बुंहरनायनिफ्रायसो लोंनाय जादों दै गैयामोन नामा बेरागुरियावलाय दङ दैयालाय खिन्थु लोंनायनि बाइकआनो फैयामोन बाइकखौबो गैया खस्थ'बो गैया ओंखाम जानाय समावल' लोंनाय जायोमोन ओंखाम जानायावल' लोङोमोन ओमफ्राय ओरैनो गाङाब्लाबो लोंगोन ना लोङा लोङामोन गांनायानो दाथ' बे जायगायाव गाङाब्लाबो लोंग्राफोर गैयानदां गांबाल' लोंग्राफोर बांसिनानो दं 90% बाय गांब्लाल' लोंग्रा दाथ' गरम बोथोरखायसो लोंसिगोन गोजां बोथोरावथ' दैखौनो सैखाया दैजों दसमान दा नोंलाय दैखौ आंगो लोगो खालामनो हादों ना हायाखै लोङो दायो दैखौ बे अरायसम आंगो लोगो बे जायहा दैखौ लोगो खालामना लागोन बियो बासायजागोन बेरामफ्राबो खारगोन दै गैयियावनो मानसिफ्रा रानख्रबनानै बेबायदिनो गोबां सेनागोन गेस्ट्रिक आलसार दा नोङो बेनिफ्राय सोरनाव आलफनसाखौ नों मा साननानै बेथ' सोखाग्रा नङाना बेथ' गोथारबो नङा नों माब्रैथो बेखौ फोथायना बेनाव बिसोरखौ देनाय दा मा बुंनो सानो दे आलफनसासो सोखाग्रा नङा ना बे सोरनाव बिना होखो ना बे सोखाबाय ना सोरबा बिसना होबाय ना बे गोथार ना बेथ' गोथार नङा दे मा बुङो बे गोथारफोरनाव बिसनानै होबाय ओमफ्राय बिनि बिसनायजोंनो आंनि बेमारफ्राबो सोखाजानायखौ मोनबाय आरो आंबो गथायबाय थाबाय अरायबो बे आनै आलफनसानावबो आरो आफा इसोरनावबो बेनिफ्राय नों दा बेनिफ्राय बिबारखौ लांनानै मा खालामदोंमोन आं बे बिबारखौ लांनानै बिदियाव दोनहैयो लांनाय लोगो लोगोनो आं बिदियाव दोनहैयो बिनि उनाव आङो दैयाव सोमनानै बे दैखौनो लोङो आरो नानि आलफनसानि दै लोंनायजों नोंनि बे गेस्ट्रिक आलसारा मोजां जाबाय दे गोबार आखाइ खबदो हामबायसै अब्ला आब' दे